Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ आङो नै बर्थडे पार्टिनि भिडिअ नुखांबायना बेवहाय लोगोनियावनो दंखायो आं दाबो बङाइगावआवहाय ओमफ्राय बङाइगाव मा जायगायावमोनलाय रलिं मिलाव आङो लास्ट इयार बेयाव थाफैखांदोंमोन संसारनि अर मुभि शुटिंआव ओमफ्राय दायो जोङो दख'नाव थांनो नागिरदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय थादो ना मा होनो थ'द बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बेबो थांगोन बे थाङा बिसोर थाङा हा बे थाङा औ आंसो थांगोन औ बिथाङा बङाइगाव बिहा पार्लारबो दंखायो मा नाम पार्लारखौ खिथाना लादो फुलमुन बिउटि पार्लार दंखायो स' नोंथांमोना बङाइगावनिबा फैदो हाबफैदो खानायफोरखौ सिदा खालामना लादो दुर्गा फुजानि नामा अफारबो दङ औ बबेखिनियावलाय बङाइगाव माबा सापागुरि बाजारजों जायोना औ ओमफ्राय बिसोरो थालांसिगोन बे आगैया बाक्सानिसो बाय बाय बे बाक्सानि नङा उदालगुरिनिसो आङो मा होनदों आङो उदालगुरिनिसो आङो सरि गरेस्वरबाबो उदालगुरिसो आं बाक्सा होनना सानदों सरि खैराबारि ओमफ्राय नैबे आगैया माहा थांखो नों माहानि आङो सान्तिपुरनि ओमफ्राय बङाइगाव थायो औ बङाइगाव सान्तिपुरनि अके बाय बाय लोगो मोनना मोजां मोनबाय वेलकाम बाय बाय मोजां मोनबाय लोगो मोननानै बाय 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 फैदो नानिया जाहा लोमजासोदो नै फैदो नुस्राला ओमफ्राय बेयावहा आयु नायनो सोर मिलायदों बुंदो औ जालाले गारिखौ बर'ना लासिगोन बियो दे दैबो जावबायसो नोंसिना मा अखा हाबानो दै जालाबायो दाखालि गैखायामोन बै माबायावसो फैबाय नोंसोर मैया हरावसो जाना थादोंना दाखालि हरावसो चलो अच्छे से ड्राइव करो ठीक है सीट बेल्ट लगाओ Hey guys आंनिखौ मिमिक्रि खालामबाय थाबायलै हनै जाबाय गुड फाइनेलि दान नामा गागोन थाथ' दे मा होनदों दा फन हरगोन आं दसे थाथ' मिथिबाय टाटा मोजां सालायदे बरमासिम थांनायनि खोथा दोङो रोंखायोलै सिन्था दाखौ भिडिअ'बा रोङो आयै गब'नानैल' थानाङा नै दैया बङाइगावआव नोंहा आंनि लामायावसो बङाइगाव नङाना अबेसे गासिबो नंजोबा होनदो ओमफ्राय नै सासेया मोनफैबाय दहैनिया थाबोबाय बेखौ बुंगासिनो आङो माने बिथाङा एसेबां एक्सपार्टद्रायबो नङा नालाय एसेबां रोंद्रायिबो नङा सालायो बङाइगावआव अब्लाबो एसे गिनाय फैयो नालाय हिनजाव मानसि सलायनायाव गाखोआ ओंखायनो एसे मोजां सालायनो होदों आङो फाइनालि दै लोंदों आब' फुथुलिनाव दख'ना नायफैदों आरो जों आयु मैसो गारायसो खोनाबाय मोनसे नानिया मिनिगासिनो ओमफ्राय नै आब' फुथुलिया इनो दा आब' फुथुलिया बेना बेनियावनो दख'ना नायफैदो औ दख'ना मोनो बायनो दख'ना आरोना पाटनि औ दा देखायगोन मोनो ना आब' बेलेग दख'नाबो मोजां नुना इखो सुन्दरैखायनो बिराद मोजां जायो गोसोम दङ ओमफ्राय मा खालाम लाइट कालारबो नांगौ मोजां खालामदों हेल'
नाय स्रां स्रां दो सिनायाखै खोमा नों सिनायदोबा बेखौ मोजांसिन नुदों इनिखौ ब्लुखौ हा माबा रियेलाव बेलेग नुयो ओमफ्राय फट'आव बेलेग नुयोना रियेलाव साबसिन औ बे इयाव वाइट थानाय दां फालिया ना औ वाइट थानायखौनो नांगौ औ थानायखौनो नांगौ नै ब्लुखौ बिराद मोजांसिन नुसिनो केमेरायाव नैबे आन्थाजों औ बे एसे माबा टाइप रेडआव दानाय बे गुफुर दंबा हरलाय बेखौ मोजां नुदो आं ओइ पार्पलखौसो पसन्द जादों मा थांखो बेनोमोन ना नै बेबो बेनाबो वाइट दंग्रा वाइट मोजां नुदों बिदि मोजां केमेरा बेलेग नुयोना रियेलाव बेलेग नुयो ओमफ्राय नै हिन्जाव मानसियाबाथाय बिदिनो ना माबा मोनसे बुस्थु बायनो थांबाथाय बिखौ नायबाबो बबे मोनसेखौ लानो कनफिउज जाजोबो ना नायहाङैनो थायो बे पार्पल कालारखौ जि मोजां नुदों आं बेखौ लाबोखाबाय आङो पार्पलखौ ओमफ्राय ओरैबायदि गालाय गुजाय खालामना होबाय नालाय बिसिनायाव जि मोजांमोन खिन्थु आं पार्पलखौ ओमफ्राय ब्लेकखौ बिराद मोजां नुदों बेखौनो लानानै फैबाय आं मोदोम सुलायनायनि माने आराम मोननायनि देहाखौ माबा समाव ना मा होनो बिदिखौ होननो हागौमोन मोजां नुबाय आङो ओमफ्राय नैबे पार्पलखौ बे पार्पलजों वाइट कम्बिनेसन ओमफ्राय नैबे वाइटजों ब्लेक बेखौ मोजां नुदों बाखि बारा मोजां नुवाखै होनदो वाइट कालारनि मोनसे अर्डार होना गालांसै आं ना बेसेबां दिननि उनाव मोनो ओमफ्राय थाब मोनो ना माने एकदम इदि वाइट जेनेबा दख'नाया ओमफ्राय पिंक कालार आरो नै बेबायदि पिंक नै बे आब'आ मा होनो हिन्जाव गोदाननिबो गाननायनि फानो आरो इदिनो आलदा गुबुन फानो होनदो मा गामि मोनलाय आब' खिथादो सामथायबारि दलग अ न'आवनो लांफैनो हागोन आरो बेयावनो थागोन जाबाय होनदो लाबाय थांसै औ दे टाटा थांसै था होमबा आब' था दे आब' दे दे जागोन दे बे ट्राकखौ जि गिदोंमोन आङो जि अभारलडखा ओमफ्राय बेका जालायदों आरोना बोरैबा गोलैहां ओमफ्राय थांनाय टाइमाव जि गिथावना मोन्दोंमोन आङो आयौ नोंथांमोना गियोना गिया बिदि खाथिथिं माने गारि थांबाथाय बिदि खाथिथिं गोलैहां मोनलायलायोना ओमफ्राय नै माखासे मानसिफ्रा आंखौ बुंदो आरोना माने ब्लग खालामनाय टाइमाव माने आं गाज्रि मोनाखै बुंनायखौ जेनेबा मोजांनि थाखायसो बुंदो माने मा बुंदो जेथिया भइस माने भिडिअ होबाथाय माने आंखौ भइस अभार होनो बाजादों माने भइस अभार माने मा होनो बिदि उनावहासो भइसखौ एड खालामनायखौ आरो खिन्थु आं मानो थाखाय होदों नाय जेनेबा जों दा गारि सालायबोनायाव आं मानो थाखाय भइस डाबिंखौ होखो जेनेबा भइस अभारखौ मानो होनोबा जों मोनसे मेथाइ खोनासंबाय थादोंमोन दा आंनि भिडिअनि थाखायथ' जेनेबा ओइ रलाय भिडिअखौ मेथाइखौ दानथ'लाय आं भिडिअ खालामनो बिदि होनबा बै साब्रै साबा मानसिया डिस्टार्ब जायो नङा होमबा आंनि भिडिअनि थाखायनो बेखायनो आङो भिडिअखौल' लाना दोननानै साउन्डखौ मिउट खालामनानै उनावहाय एडिट खालामनायाव भइस अभार होयो माने आंनि थाखाय आं गुबुनखौ डिस्टार्ब होनो बायो आरो माखासे टाइमाव आरो जोंहा गुबुन मेथाइया कपिराइटबो फैयो कपिराइट स्ट्राइकबो फैयो जेनेबा बेखायनो माने एसे दिगदार जायो आरो नोंथांमोना बुजिनांगौ बे खोथाखौ आरो बुजियाखैबा आं दिनै फोरमायना होनाय जाबाय स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो माखासे जायगायाव ओरैबायदि
नयस जायो ओरैबायदि हारला जायो बेयावहाय जोङो बुंबाबो जोंनि बुंनाय रावा खाथिया माने माइक होबाबो माने हारला जायो होमबाना सोरबा मानसिफ्रा माने हरावबो नायोना भिउवार्सफोरा हराव नायबाथाय मा जायो इयारफनफोर नायबाथाय बिराद गोसा खोनायो आरोना हारलाखौ इदि नै जोङो माइहां धाबाना मायो माइहां धाबायाव मोनफैबाय नै ओंखाम जालांसै ना फट' एसे उथिनसै जोंहा एकदम आं बायदि गोजाना गासिबो लदा बिदि जाहैनोसै ओइ रना खेबसे फट' उथिनो बाहेरावसो जदों नामा इसोर इयाव जला अके ओंखाम जागोन आरो येस जि साफा नुदो सोर बरियाखाना जायगाया आया आंनि खिस्राया बोरै जाखो मास्क नुखायो नालाय रावबो मास्क लाया जानायाव मास्क लागोन नामा ओरैनो दं लायाबो ओमफ्राय बाथारो आङो उपाय गैया जोंनिया टाइमा मिलायासै बेखायनो माबासो जानांसिगोन KFCनि गासिबो फनाव बिजि बिथाङाल' बरपेटा मोनबाय मोजां जायगाया बुरसि दैमा थाङो दे बुरसि दैमा होननायखौ नै बेना KFCनानो गाजा जानाय नायनो र' बेखौ मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय जों KFCल' होनना होलांबायबा नङा मा जागाखौसो होनदों आं मिथियालै ओइ दे जादो आं जानाय नायनो र' आं हाल्लासो KFCनानो खिगरा माने खाथिसो नुबाय मोनसेल' होदों मोनसे बिहरबावनोसै नांला लेट जानसिगोन मोनासिगोन Which one is the birthday guy to say that? गोबाव लाखायो बहाय दसे लागोना थगायनोसै आं गावखौ फैगोननिया दाइथिं जासिगोन जोंहा ना मोनाबायना सा लोंनोमोन सा लोङालै दानिया दसेनो मोनायोसो गारियावहा मोनसे आपेल दंमोनथ' जानो हागौमोन नोङो फैनोबा दै आपेल जानायसो गफिनजोबलायलायदो नामा नोंनिया गफिन दं आंहा हाथायाव हाबजोबोलै हाथाय फेरखं गोनांखायनो जि मोजां नुयो हाथाय फेरखं थानायखौ आंना गेजेरावहायनो नोंनिया फाखुलाय नोंनिया फेरखं बायदि आं मोजां मिनिबा मोजां मोनो आंबो मिनिबा गाहायावबो गोजावबो गाहायावबो मोजां मोनसै आंबो मिनिबा मोजां मोनो आं नोंनियानोथ' इदि मोजां नुयो दा जोंना बिमानाबो बिदिनो दं दा मामानियालाय फारनैथिंबो दिम्पोल ओमफ्राय आंहालाय मानो गैया जानोबो ना जोंनाव इन्ट्रेस्ट मोनथारगोन बे आइखौ थांबा आइया फ्रिथारना मालाबाफोर थांगोन दे मालाबा फैबो दे नै बिमाफोरा बिदिखायनोथ' जों इदिब्रा जेनेबा मागो सोरनिबा बिमाया बिराद जोंना बिदि नङा एकदम लोगो बायदि जानोसै नों जालाबा जादो जोंथ' बांसिन जाखागोन ना औ लोगो बायदि जानांगौ मोननै बिनावनो नायोना गोथाव मोनदोंमोन आं ना मोननै बिहरबानो जागौमोन दा बर'खौ लोगो मोनबा जानोसै माबा ना नामा
tissue paper. आंबो लोंसै दैखौ थांसै थांसैलै मोनाबाय नै थांसै जाला बारा दा लावदुमा आंखौ नेगासिनो ना जोंखौ लावदुमखौ लोगो मोनबाथाय जानोसै टाइम थोबा गुवाहाटि थांफिननांगौ राहरगासिनो आंखौ माइसे गोबाव होननानै ओंखायनो थांनांसिगोन आरो उपाय गैया आरो नानियाबो बेमारि जादों ना ओंखायनो जोंफोरबायदि लोदो लोदो जानांगौ ना जेबो जायो गारि गाखोबाबो दैया सिजोबजोब्बायलाय नै लाइट होनायाव जि खोमसि जाबायना बोरैबा धरुनो धरु कय तुमार हातो धरिम कबो नुवारु कुवाकेने कय कम बासि बासि तुमाके बासिम जत हंगा कुमागे मामा कपालते सुमातु आकिम हाजि खाजिम कासिम लावदुमा आंखौ राहरगासिनो मिथिबायना मा दाबो मोनफाया होननानै साना नायनाय मा जाखो बिसोरो ओमफ्राय नै जोङो माइहांखौ गारनानै थांनानै दायो जोङो पाठसाला मोनबाय पाठसालायावहाय लावदुमा नै बेयावहाय नेगासिनो जोंखौ एम्बिशन्सआव मोनफैबाय आङो फैदो बेयावनो दोङो बुरो मानसियालाय सिख्लाफोरनाय मिथिथारबाखै मा जानो इयो फाय अबेयाव जानोसै दे लावदुमखौ नायनो हासिगोन फाइनालि सफैबाय जोङो आंबो नुबाय दासो लावदुमखौ नुबाय नामा এটা সল্টেড হয় না নহয় হ্যাঁ মানে মিক্সखौ बुंनांगौ मोजां मोनजायाखै बिसोर ओंखाम ओरैबायदि आरो नानियाथ' जाखायाखै लोग लागे निमु आसा याखै लोंदो आं सल्टेडखौसो मोजां मोनो लावदुमखौ मोजाङै नायना लाखादो दिनै नुनायाव ना मा होनदो आं बावलै मा होनबाय थाजाबाय आं दिनै सानजोंसो डाइलग होबाय थाबायना जालांनाय थांबाय दे मानो फन हरदोंमोनथाय नानिबा खावनांगौ माथो जानाया जानो फैखादों होनदो जाखांबायसो जाला जा नानिया जेबोखौनो जायाखै नै गेस्टिक जायाखैनो लोमजादों जागासिनो बिथाङा बङाइगावनि जारुखान दंफैयो नुवाखै मा बङाइगावनि
Feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. Can make me move. You can make me move. Can make me. मा होनदोंब्रा दैनि होनफिनदोब्रा फाइनालि जों थांसै गाइस जोङो मा जादों गय जादों गय गय जादों बाय बाय मोजां गाव मालायनो हागोन बाय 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 बिदिनो लोगो मोनलायबाय थादों दे लोगो मोनलायबाय थागोन दे आंखौ गय जानायनि रावदो मादि रायदो लांदोनिखाय ओमफ्राय नेनांनायखायबो माने नेनो गोनां जाबायना गोबाव माने ओंखायनो बिराद रागा जोंबाय आरो थ' थेंक इउ स' माच गाइस आं थांनोसै दायो एम्बिशन्सनिफ्राय